दैज्लां बोथोराव दैबानाजों दैसानि बान्दोआ बायनायनि जाहोनाव चिरां जिल्लानि खुंग्रिं बेसिडिसिनि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि गासै 43 नखरफोरा आबाद मावनो हायाखैमोन। नाथाय फैगौ बोसोराव फिन आबाद मावफिनगोननि मिजिंजों आबादारिफोरा दिनै गंथाम जेसिबि लानानै बे दैसानि बान्दोखौ थेफिन्नायनि राहा लादों। बे बान्दो थेनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ हेफाजाब खालामहैदों। अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मनि बेबायदि हाबाफारि लानायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनिसिम साबायखर बावहरो। जिखिनि खामानि मावदों जोंनि माखासे थांनाय जुन जुलाइ मासावहाय गिदिर एसे दैबाना जानायनि जाहोनाव जोंनि नैबे बान्दो आरो लोगोसे जोंनि बे गामिखौ खुरखानायावहाय समस्या जानायनि हिसाबै जोंनि बेखौ जोंहा सांग्रां सार जे अनसुंथाइ हरदों बेजोंहाय जोङो खामानिखौ मावनानै जों फैगौ बोसोरनि थाखाय आखिनानै लानो जों आखायाव लादों। गोबां बिनि आफांजोंहाय माइ गायग्रा दुब्लि दङ, बेयो गायनो हायाखिसै। बिनि थाखायनो जों दानि सोलिफु सरकारनाव एसे निर्देश बिनानै सारनि अनसुंथाइ हिसाबै मावनाय जादों। बे खामानिखौ मावनायावहाय जोङो दा मोजाङैनो मिजिंथिदों जों फैगोन बोसोरावहाय मोजां रोखोम खेथि आबादखौ दैखोनो हागोन जों आसा खालामदों। मा दै बियो जेरै ओरै सारियालि आरो जेरै खुंग्रिं बेजों फैनाय दैया जाहैबाय बुहुर दै होनो। बेसेबां फरियाला माइ गायनो मोनाखै देग्लाय? जोङो ओरैनो बेवहाय जोंनि 43 नखरा बाव गायनो मोनाखै। मोनसे गामिनि बाहाय जोंहा अक्सिगुरि गामिनि गायनानै जाग्रा हाखौ गायना मोनजायाखै, लोगोसे आरो बे गामिनिनो हाया खुरखा जादों। दा बाहाय आङो थांनाय बोसोराव हास्लाबैयाव नै एसे सिगां आङो जोंना प्रमद सारनि खाथियाव आर'ज गाबहैदोंमोन। बे गाबनायनि गेजेरजों जोंना सांग्रां सारा जोंखौ मानि मदद होफैबाय आरो जेसिबिजों जावनानै माथारिखौ दानानै होफैनाय जाबाय आरो। फैगौ समाव माबायदि लाब जागोन? बेहाय आं सानदों मानि मोजां गायना मोनजासिगोन। देग्लाय मोनजायाखै? देग्लायथ' गैया। सरकारनिफ्राय हरदों ना बेखौ सांग्राङा खुदगाव हरदों? बेहाय सांग्राङानो हरदों, गावनो बिक्ति मावना होफैदों। गावनि पकेटजों? औ। दा सानबेसे लागोन बे खामानिया? बाहायथ' जोङो जेसिबि गंथामजों सानसेनो कमप्लिट जासिगोन। बेसेबां खरसा दङ? बाहाय जे माने जेसिबिनि दामा मा लादोंथ' आंनो रायज्लायहरदों बेखौबो गंसेयाव 10,500 बिदों, ओमफ्राय ड्राइभारनि कमिसन बिदों। मथा मथि 35,000नि एसे बारा थांनो हागौ। दा बेहाय जोंना आंनि रिकुवेस्ट खालामनायाव सारा जोंखौ अननानै मदद होबाय, आं जोबोद गोजोननाय थाबाय आरो रायजो राजायाबो गोजोननायखौ होगोन। जोङो मोजां गायनानै मोनजाथों, आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय आरो।